भारत सरकारनि स्वच्छ भारत अभियान 1 अक्ट 1 घन्टा हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै गसाइगावआवबो साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै भारत सरकारनि स्वच्छ भारत अभियान 1 अक्ट 1 घन्टा हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगावआवबो कुसुगाव डिभिजन हाग्रा बिफाननि बानजायनायाव गसाइगाव सदर सहराव साखोन सिखोन खालामनायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों कुसुगाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा गासैबो रायजो राजाफोरखौ दाखोर दालाफोरखौ जानला मोनला गारलाबायनो नाङा होनना ओरैबायदि खावलायो। दिनै जाहैबाय जातीय पिता जों जेखौ गासै भारत हादरनिनो बिफा जेखौ जों मिथिगौ महात्मा गान्धी होननानै दा बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे दिनाव गथै भारतबासि बा आसामनि रायजो राजाफोरनि आरो सरकारनि साइडनिफ्राय बिथोन बादियै जोंबो कुसुगाव फरेस्ट डिभिजननि आन्डाराव थानाय गासिबो मावफारिफोरखौ लोगोआव लानानै दिनै गसाइगाव टाउननि गेजेराव मोनसे साब सिखोन खालामनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै जों मिथिगौ गथै भारत हादरावनो महात्मा गान्धीनि जिथु स्वच्छ आरो निखा माने सैथो आरो गोजोन थासारिजों लोब्बा लाखिनांगौनि लोगोसे बेजों साब सिखोनजों टाउन सहर बा गावखौ जों माबोरै लाखिलांनांगौ इयुन जोलैफोरखौ फोरोंलांनो थाखाय जोंबो दिनै कुसुगाव डिभिजननिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों। मोनबेसे जायगायाव बिदि साफा खालामो नोंथांमोना? जोङो दा जोंनि थांखिया जाहैबाय 1 घन्टा अर्थात 1 घन्टा जों बेखौ 1 घन्टाजों जोङो नैबे गसाइगाव टाउननि सारियालिनिफ्राय ओरै खोलाहा स्टेट बेंकथिं जेसेबां हायो जों बेखौ खालामलांनो सानदों। जों बेखौ मावगासिनो दं आरो मावबावगोन। जों नुनो मोनो दिनैल' साफा खालामदों, गाबोननिफ्रायनो पाब्लिकफ्रा बा दखानदारफ्रा गोबां प्लास्टिक गारो। बेनि सायाव मा बुंगोन रायजो? दा बेखौनो आं सानो गासिबो दखानानो जुदि गावनि लांगोनाखौ साब सिखोन लाखिलायोब्ला बावहाय गुबुना खालामनांगौनि खोथा गैया। खारन गावनि न'नि दरखंखौ जों गावनो साफा खालामनायखौ सोलोंनांसिगौ आरो सोलोंनांगौ। बेखौ जोङो गुबुननि साहारा लानो बा गुबुना मावना होलायनांगौनि जेबो ओंथि गैया होननानै आं सानो।